Good morning. Good morning. Good morning guys. Boरै दं गासिबो आसा खालामो मोजाङैनो थागोन होननानै ओमफ्राय गोदान बोसोरनि हैप्पी निउ इयार एडभान्स बुंनो हाबाय बारा गोबाव गैला ओरैनोबाबो गोदान बोसोर फैनो ओरैनोबाबो बे बोसोरा थांखासिगोन स' जों दिनै थांगासिनो पिकनिक माने अचानक प्लेनिं जाबाय आं जास्ट मिया बेनि दखानाव फैदोंमोन राजानि दखानाव ओमफ्राय बे बुंबाय दि नोंबो पिकनिक थांगोन नामा होननानै ओमफ्राय अके थांसै बे बोसोरावथ' थांखासिगोन ओरैनोबाबो स' इन्जय खालामना लानोसै मा होनो होनबा बे बोसोराव ओरैनोबाबो इन्जय खालामनो मोनाखै बहुतआनो लकडाउन माबा माबि कर'ना ब्ला ब्ला स' बेनि थाखायनो जों दिनै थांनो नागिरदों बारा गोजानाव थाङा जास्ट भैरबकुन्द'ल' थांगोन स' बेनोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगा बेनो जागोन जे पिकनिकनि ब्लग ओमफ्राय या नोंसोर इन्जय खालामदों आंनि ब्लगखौ ओमफ्राय जायखौ आं बुंसै जे फार्स्टआवनो नोंसोर जुदि भिडिअखौ नायाबा जास्ट लाइकल' खालामनानै थां प्लिज आंनि बे रिकुवेस्ट आरोना आंनि भिडिअखौ जास्ट लाइक खालामना थां ओमफ्राय आंनि गोसोआ एसे शान्ति मोनगोन दूसरा कलर लेते हैं क्या बोला हमको थोड़ा सेक्सी लग रहा है ना क्या सेक्सी आदमी है रे हम फोन पे ला আমার ঘরটা কেটে গেছে এটা তো স্কুল বানাই দেয় আমি মাংস বানাই খাইছি তবে গেলে বসছি घंटी बजे जंगल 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 बस आज का जंगल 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 चल करें थोड़े सिंगल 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 क्योंकि तू है सिंगल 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 होमी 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 खाओ पियो हैश करो मित्रों हैश करो ऐश करो हैश करो मित्रों एक जिंदगी है सब कैश करो मित्रों जो भिड़े उसकी डैश करो मित्रों फ्लैश करो लाइट्स ऑन मी सारी आई साइट्स ऑन मी आज जा तुझे लेके चलूं रोली में घूमी घूमी घंटी बजे जंगल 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 बस आज का जंगल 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 चल करें थोड़े सिंगल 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 जागा नागिरगासिनो माने ओरैबायदि मानसि जादोंना बेयाव बेनिखायनो जागा नागिरगासिनो माने जागाखौनो मोनाखै जों सानदों बे दैखौ बारनानै इदि थांगोन होननानै खिन्थु बक्सफोरा बिराद गोलोरना खमसे खम मोनसेयावनो 60 किल' बिदि जागोन बक्सा बेनिखायनो नायनोसै मा जायो बहुत मानसि जाखादों दिनै फाइनाल डिसिजन लाबाय जोङो जास्ट बेखौ पार खालामनानै थांसै जोंनाबो अलमस्ट रेडि जाखाबाय टेन्टबो लगायबाय गासिबो रेडि खालामगासिनो बेनि उनाव संनाय जानाय रेडि खालामसै কেনে কেনে এবার নদীত আমাৰ একাটোৰ ওপৰত বেছি পানী আমি সব বস্তু ইফালে আনিছোঁ কাৰণ আমি অকলে আছোঁ এইটো জাগাত এইটো প্লেচত আৰু চবে চাই আছে আমাক আৰু আমাৰ অলপ বেছি এনজয় হ'ব আজি বিন্দাস বিন্দাস আমি জুই জানাই গান জুই এফালা তো এফালা বনাই আছোঁ এতিয়া মেচিন মাৰি আমি মছলা মাৰি আছোঁ গুড়া হৈ গৈছে আৰু অলপ গুড়া হ'ব লাগিব মানে Just
गुलपोश कभी पिराए कहीं महके तो नजर आ जाए कहीं चल छैया छैया बाउंडन पे चले चल छैया चल छैया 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 चल छैया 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 सारे इश्क की चाव चल छैया छैया सारे इश्क की चाव गासैबो जागासिनो दायो मा जागासिनो पात्ता गैया रावबो बे सासे बैथिं सासे आरो बैथिंबो सासे बहुत दोङो बे बोसोरनि आंनि बे लास्ट ब्लग जागोन ओमफ्राय दायो जों रंजा खुसियै मोनाबिलि जालायलांबाय स' 2020खौ बाय बाय होननानै ओमफ्राय 2021खौ वेलकाम स' बयखौबो आंनिफ्राय हेपि निउ इयार नोंसोरनि साननाय सिमांफोरा जाफुंथो स' लाभ इउ गाइस